Good evening guys. Một lần rồi đấy bro. Bro. Ơi xong bro. Mobile này bay cái mặt thử. Tiêu là mana duduk. Bro. Ơi. Ayo mà tunggu lang nasang bro le. Mobile bay cái ayo ini sisi nasla bodoh kamera bay lang itu kami mobile lagi biar. Ơi bro. Mobile bay cái mobile. Itu tunggu lang deh. Bay cái mobile ini. Hei shit. Ayo garo kai mobile kena kau Simang sumber sumber ilai. Sale. Hoi, jijiya. Ayo hoi. Jangan wala video. Touch. Ni mula bayar langsung kan saya coba ni. Ayo tar mesti ni. Hoi bro. Masa ada din leng le. Hah? Hoi jijiya. Ayo. Jijiya bro. Besra. Speaker disturb na yang la. Lega per. Tangan sih kenang sana yang la le. Sana yang la ide. Speaker disturb na yang la lega per. Ni mobile ke ang ne. Ni option aku langsung. Biasa kali no ba. Hadis le. Bisa aku langsung ni. Ngano bro. Mungkin sini. Kung sak sili nu. Utat sih. Tang la. Kata. Naik nilang bro ke. Ma patana ke. Ayo itu geli eleja bai. Haya bro. Mata kan le. Hoi bro. Ayo sale. Mobile lagi cuma dengai. Tu kan mobile Samsung Ultra S24. Gila le tar mas di. Ayo. Hoi bro, geli sih kau ni le. Hoi bro. Soi tiba. Masa kelai. Hoi bro. Hoi masa kelai. Ayo, si purna sindemen. Hoi, nunggu le sale. Ayo ni, bro mau orang ni. Hoi bro. Sekadar. Tadi berdia bro. Tar mas ni sies le bro ini. Hoi bro. Hoi. Masa kau. Masa kau le. Mesti kan balak. Om Namah Siwa. Balagafar, sale. Logoफोर भिडिअ आ ओरैनो साननासो बानायखादोंमोन आरोना फान्दिबो नङा कमेडि नङा मा सिरियास माने लोगोफोर मालाबा सोरबाफोर उन्दुफुनाय समाव हठात हाय इनाबो इदि बुंनाङा दावसि फोजाबो नाङा जेनेबा बिनि फोजानाया कारेक्ट दै आंखौ फोजानाया ओरै मोदोम नारदों आं दै सारदो आरो बेयाव सिमां नुदोंबा अलरेडि सारि मोनखायोबो आरो भुटाबो नासिनबाय थाबा बेखौ थाफाबाय थानो हाखानाय नङा आरो सुमिखा नासिनबा आंबो बहुतबार नासिन जायो बिदिनो हासिन बाखि उथिनो हायो आरो साखा माखा खिन्थु बिदि उन्दुफुनाय समाव सोरखौबा जुदि उन्दुफुनायाव नांथारगौ जायोबा ओइ सालथै बा ओइ फंबाय इदिना फोजानांगौ आरो ना दा बिनियाबो राइट जादों टाच खामै आं मालाबानो सिखारनो हागौमोन खिन्थु एक्टिंसो आरो ओरैनो जास्ट लोगोफोर रियेलाव जामारो लास्टयाव आं इखौनो बुजायबाय लोगोफोर मानसिखौ बुजायबा लासै दाङा फोजानांगौ आरो दे जों बहुत बार नासिन जायो जों दा गोथै सोलावसो दंना गोथै सोलिसनि लोगोफोर पुरा गोथै सोलिनि बिजनेस गाइस बिजनेसाव आं जोंनि गोथै सोलाव थायोना जों बहुत नासिन जाबाय आरो जेनेबा मानसि गिनांगौ गैया आरो ना लोगो थाबा जेबो नङा लोगोफोर खाथि थालाबा आं बेखौनो खावलायदोंमोन लोगोफोर माने जास्ट एक्टिं बानायबाय आरो गाज्रि मोना लोगोफोर दै जास्ट बेनो आरो ना आं बेखौनो बुजायबाय एसे माने उन्दुफुनाय समाव माने ओरै फोजानाया राइट आं दहायनो सारि मोनगौमोन खिन्थु एक्टिंसो नालाय दे जेबो नङा लोगो खुलुमबाय